लोगोफोर ओरैबायदि ट्राफिकखा अखाबो हादों थिगाव हादों अट'जोंसो फैबाय जों खाथिल'ना बारा गोजान नङा 4 किल'मिटारनि लामा इधर भी शॉर्टकट में आता है सो भी शॉर्टकट में आता है वो ब्रिज भी बहुत छोटा है ना बड़ा होना चाहिए था वो गलती से बहुत छोटा बनाया उसको पहले ओरैबायदि ट्राफिक नहीं तो उधर से कितना 15 मिनट ही लेता है ये रास्ता इतना भी नहीं है अभी ओवरब्रिज आ गया अभी तो इधर ही आ गया ना सामने एयरपोर्ट जैसा बने हैं देखने में भी सुंदर लगता है कुछ दिन अंदर आके अंदर में देखा मैं बहुत अच्छा है आ गया अभी फाइनली आ गया इतना सा रास्ता में इतना टाइम ले लिया इधर है साइड फाइनली पहुंच गया नायदो लोगोफोर बेनो गोदान ट्रेन स्टेशन दिनैहाय फार्स्ट टाइम जार्नि नै लोगो फैगासिनो दङ ओरैहाय उल्था लादों उल्था ओरै फैगासिनो बेगा नाय नै Keterang apa sih? tuh Oh ini kok dia. mau be deh bile Ya. nih siapa ya nangale bukli nang aja nih hai manik seli nanggo fuli nang ini takainya betul apa dong no थांनोसै ओइलाय ओरै हाबनायसै माबे आयै ओरैनो गाहायजों थांजायोमोन ना माथो गाहायावसो गोदान रेल स्टेशनाव रेल स्टेशननि ओभारब्रिज नै गैले रायजोबो ट्रेन नागिरनो मेंथारबायसो 11 मोनबायथ' थाबायना हो ओरैबायदि नागिरनाङो ट्रेनखौबो 18 आवसोरा औ देसखासै दाबो मोनला ट्रेना नायफामि र' आं बेंगलुरु टु आसाम मेंथारबाय मेन ओभारब्रिजनिफ्राय फैयै ना दायो आरो नै आगरतला एक्सप्रेस नाय नायलांला जाबाय बेलाय बे 13 दा लास्टआवसो जाहैखाबाय आयु मेंबायलै थाबायनो ओरैबायदि मेंबाय
14 दासो ओइनै खाजिङे माथो ओरैबायदि मेङो ओरैबायदि आरो माथो लाथ'बाव जाखो हाबोथ'वा नामा दाबो फैयो ए बैसो दा फैलै 9, 10, 11 मोनफैबाय गाइस फाइनालि गाखोबाय सिनाबो मोनबाय लोगोफ्रा जिरायबाय दा आंनि बाहेरायाव दसे ओरैनो बार लादों 45 डेजनि थाखाय बेंगालर बाय बाय Today is the first time दिनैनो फर्स्ट टाइम दे बे जायगानिफ्राय सिगांथ' बेलेगावसोमोन ट्रेना अलरेडि दंफैखायो नै लोगोफ्रा बे जोंनि नङा ट्रेना नै बेसो कालार गोनांलै हामसाफार बेयाव नायौ नै हामसाफार आगरतला एक्सप्रेस दै लायनो नागिरदों नै बेयावहाय दै बायनोसै बेयाव लादोलै मैत लायनो महाय बेलाय माथो बे ये 40 है ना 20 का एक है 20 का एक है हाँ क्या था आपका 10 रुपीस दो लिया ना अभी दिया 15 है ना ये आगे नहीं बेयाव फैबाथाय गासिबो रांआनो बारा जायो यही नेबर के ले गया ना उधर लाबाय भैया इसको कुछ में डाल दे दो हो गया भैया 90 होता है क्या उनका मोट फिस्का था ला वो गोंगी जो जाबाय रा भैया इसको कुछ डाल दो ये उधर ही खबर नहीं लाबाय नै होलांनायसलाय गोलोमदोंना ओरैबायदि अखा हाखादों बेंगलराव सानथाम सानब्रैनिफ्राय दासिम हागासिनो थेंक इउ भैया फिर मेले 45 डेजनि थाखाय थांनायसै न'आवहाय दिनै गालाङो अनलायखायो जायगाखौबो थांला थांनानै फैनो बायो दोनथ'नाय नै ट्रेननि नामा नायनालाय ट्रेननि नामा हमसफरनि मिनिङा जोङो माबागोन गाखोलांगोन हान्थिलांगोन आगरतला टु बेंगलर बेंगलुरु हावड़ा फैगासिनो मोखां खाथुबनानै गाइस सिख्लाफोरसो दिन्थिलांजोबगोन दे आं दिनैनि दिनावहाय नायलांबाय थाब्लानो जाबाय आसाव ओमफ्राय ओरै नै सोर सोर फैदों लाजिबावोसो नायलाय ए बहाराथ' नायनि बेरायहैनि राजिनालै आं हानाय नङा एफा गरमाव थानो हानाय बिराद गरम दा खारनोसो लागाखोगोन आं हानाय नङा हेल' गाइस नै खारनायजों लोगोसे जानायाबो स्टार्ट जाजेनबायानो नै सानैया हनै गेट लाना फैखादों बेनो देरसिनखा बिनिफ्राय बियो गिदिरसिन गैखाया ओमफ्राय नै हगारबाय आं गालाङो बादोंमोन बेंगलर हगारबाय
उफाय गैया बेंगलरखौ गालांनो बादोंमोन उफाय गैया गालांनांगौ बाय एम रा एम ना एमसो बैलाय थि दंबावोसोमोन थियाखौ होआ हाब गुवारै बानायखादों र' ने बिराद गुवार बानायदों नै बिराद गुवार स्टेशना सिम बानायखादों नै सिगांलाय ओरैबायदि जायगाया गैखामोन सिगांनि स्टेशना केन्टनमेन्टआवहाय न पार्किंनि थाखायबो प्रब्लेममोन जायगायाबो फिसा ट्रेननानै थानो जायगानो गैयामोन दा बेयाव नाय एभेलेबेल जायगा सोरबा गोसोखांदों नै वाइट फिल्ड मोनफैबाय मोननै स्टेशन बारनानैसो वाइट फिल्ड मोनफैबाय नै केरफरमावबो लाखिया डाइरेक्ट वाइट फिल्ड बाय मिस्टेकआवबो केरफरमावहाय दानेखा गाला बाय जागोन खोनासङा लाखा रायजोफोर सोरबाफोर मालाबाफोर बेंगालराव फैबा बायोब्ला डाइरेक्ट नोङो बे गोदान रेल स्टेशनाव गाखोदो केन्टनमेन्टआवबो दा थांसै दायो केन्टनमेन्टआवबो गैखाला ट्रेना जायफ्रा सिगां केन्टनमेन्टआव गाखोयोमोन ना दा केन्टनमेन्टआवहाय गैला गोदान स्टेशन जाबाय बानासबादियाव जोंनि उसुं खाथियाव न'फ्राव थाङोब्ला गोजान जायोब्ला कल खालामहरनानै लेंहरनानै लोगो लानानै थाफैथ'ब्लानो जाबाय ट्रेनावहाय गाखोनो दायो नै वाइट फिल्ड बारबोबाय तामिलनाडु हाबनावनोसै बारा गोबाव गैला तामिलनाडुआवथ' साननैसो दोनदों माथो साइक्लिं जाबाय थानायालाय सागोरावसो जायोसै जायगानि नामालाय वाइट फिल्ड रायजोफोर नाथाय गुफुर गोजाङा दै नै दंफां लाइफां सोमखोर दङ जोंनि आसाम बायदिनो ओइथिंनिखौ नुहुरा बारा दै मोदानदों मानसिखौलाय नुयो खिन्थु बै मोदानदों ग्लासा मोदानदों नैबे ओरै लाइट होनायखाय मा मोनफैखो वाइट फिल्ड एकथायावनो तामिलनाडु मोनगोन वाइट फिल्ड नङालै बियो 45 दिननि थाखाय बेंगलर सिटिखौ गारलांथ'नाय जासिगोन रायजोफोर After 45 days we will be come back from the Assam. सानथामनि लामा जार्नि खालामदों जोंनि थाखायबो प्रे खालामना होदो सेफ जार्नि